बाक्सा जिल्लानि भुटान सिमायारि ओनसोलाव थानाय समायना पिकनिक स्पटआ जाबाय चौकी पिकनिक स्पट। बे पिकनिक स्पटआव बोसोरफ्रोमबो गोबां जायगानिफ्राय फैनानै बिनि समायना मिथिंगायारि थासारिनि गेजेराव मुजिहाबना गोबां सुबुङा बोथिसे जयै जालायना गोजोननाय लायो। देग्लायबो गोजां बोथोर फैनाय लोगो लोगो न'नि बायजोआव गुबुनाव दावबायनानै जयै बोथिसे जालायनायनि थांखि लादोंब्ला चौकी पिकनिक स्पटआव गोजोनग्लायनाय लानानै बोथिसे जयै जानो नोंथांमोनाबो थांनो हागोन। चौकी पिकनिक स्पटनि सोमोन्दै मानास चौकी इक' टुरिज्म एनजिअ'नि नेहाथारि सन्जय बर' आरो बेबिन भुषण बर'आ ओरैबायदि बुङो। गिबियावनो समनि रादाबनि नायगिरि नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बाक्सा डिस्ट्रिक्ट गोलैयो, आं डिस्ट्रिक्टखौ फोरमायग्रोबाय। बाक्सा डिस्ट्रिक्टनि जोबथारनाय होनजायो भुटान बर्डार सिमासेयाव नांजाबनाय जोंनि नैबे पिकनिक स्पटआ मोनथाम डिरेक्सनजोंहाय फैनो हायो जोंनि पिकनिक स्पटसिम। ओरै सोनाबनिफ्राय फैयोब्ला टिहु जानानै कदमथलजों हाबनानै सिद्दा नोंथांमोना बरमा टु मुसलपुर रडखौ हमनो हायो, आरो नङाबा थोंजों नेसनेल हाइवेनि बरमाजों जानानै मुसलपुर रडखौहाय हमनानै निकासि थ्रुयै सिद्दा ओरैहाय सुबनखाता फैनो हायो। आरो नलबारिनिफ्राय सोरबा फैयोब्ला, गुवाहाटिनिफ्राय फैयोब्ला नलबारि रड लानानै बिथांमोना ओरै धमधमा जानानै बागानपारा बाया सुबनखातासिम फैनानै जोंनिसिम सफैनो हायो। सानजानिफ्राय फैयोब्ला उदालगुरि, सनितपुर बायदिसिना जायगानिफ्राय फैयोब्ला बिथांमोना रङियाखौ मेन सेन्टार पइन्ट लानानै बिथांमोना तामुलपुर जानानै ओरैहाय खैरानि, कुमारिखाता खैरानि, बिनिफ्राय नबस्थि आरो सुबनखाता जानानैबो फैनो हायो। आरो नङाब्ला बिथांमोना रङियानिफ्राय डाइरेक्ट नलबारि हमनानै सिद्दा धमधमा लानानै बागानपारा टु सुबनखातासिम फैनो हायो। गोजान गोजाननिफ्राय दावबायारिफोर फैनायनि फारसे जोंहा बेवहाय बावैसो जोंहा नै ट्रेजारि बिथाङा बुंनाय बायदि जोंनावहाय मोनसे इक' पार्क बानायनाय थांखि लानाय जादों। कमप्लिटआनो जासिगोन। जों बेखौ थाबैनो नैबे ख्रिस्टमासनि सानसे सिगां जों बेखौ बेखेवना होनो थाखाय थिरांथा खालामगासिनो दं। दा बे हिसाबै गोजाननिफ्राय दावबायारि फैयोब्ला जोंनावहाय बेबायदि हमस्टेनि फेसिलिटिथ' गैया, नाथाय जोंनो एनजिअ हिसाबै जोंहा बेवहाय केम्प साइट मोनसे बानायनाय जादों। बुकिं खालामनायनि गेजेरजों बिथांमोना सानसे सिगां बा हरनै सिगां बेबायदि बुकिं खालामनायनि गेजेरजों हराव थानाय बेब'स्थाखौ जों खालामना होनायनि आखायाव लादों। आरो लोगोसे जोंहा इक' केम्पबो दंखायो एकदम गेटजोंहाय नांजाबनाय खाथियावनो प्लेन एरियायावहाय। जायफ्रा माने एसे वाइल्ड एक्सपिरियेन्सखौ लानो गियोब्ला बिथांमोना बेवहायबो थानो हागोन, आरो एसे नाइट केम्प बनफायार बायदिसिनाफोरखौ एन्जय खालामनोब्ला एकदम हाग्रा सिङावहाय जोंनि भलिन्टियार केम्पनि खाथियावनो बिथांमोना हरखौहाय थानो हायो। आरो बेफोरबायदि सुबिदा खालामनाय जादों। बाखि ट्रान्सपर्टेसननि प्रब्लेमा बेवहाय बारा गैया। जोंहा STC बास जोंनि नैबे पिकनिक स्पटनि गेटसिमहालागै फैखायो। जिहेथु टाइमिंआ जाहैबाय मर्निंआव बेनिफ्राय 6:30 खारो, आरो फैफिननाया सोरबाफोर गुवाहाटिनिफ्राय फैयोब्ला अराउन्ड 1:30 PM बिथांमोना फैनानै जोंनियावहाय एक्जेक्टलि 4 PM सोआवहाय मोनफैनो हागोन। आरो लोगोसेनो बायदि बायदि ट्रान्सपर्टेसननि सहायजों बिथांमोना जोंनिसिम फैनो हायो। आरो कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों जों माखासे बुकिं फेसिलिटिखौ प्रभाइड खालामनानैबो होनो हायो। बेखिनि जोङो टुरिस्टफोरनि थाखाय एसे एरेन्ज खालामनानै होनाय बेब'स्थाखौ लागासिनो दं। डिपार्चारनि टाइमा बेसेबांसो? डिपार्चारा ओरैनो लावखार ओंखाम जाग्राफोरनि थाखाय जोङो 4 PM खौहाय रुल्स मथे बेखौ होनाय जादों। आरो एन्ट्रिया 9 AM। बे एक्सुवेलि मानास फुड हिल्सनि आन्दारावनो गोलैयो। जिहेतु बेवहाय गोबां जिब जुनारखौ नुनो मोनो, खिन्थु टाइमिंनि सायाव डिपेन्ड खालामगोन। जिहेतु मर्निं आवारावहाय एक्जेक्टलि जुदि जिब जुनारखौ नायनोब्ला जोङो हरखाबै बेबायदि नुवा, खिन्थु नेनानै थानांगोन। अब्ला जोङो बेवहाय हक डियार बायदिसिना हर थाबा नुयो। हर थाबा जोङो मोनसे टाइमिं लानानै जिब जुनारखौहाय दिन्थिनो हायो। आरो बिदि बाखि चौकी हिसाबै चौकीनि ओंथिया बेनो जे बेवहाय मोनसे समाव भुटाननिफ्राय फैनाय फालांगिफोरा बिथांमोना बेवहाय जिरायफैयोमोन। बेखौ मोनसे सक बायदियै बिथांमोना बै समावहाय बाहायबोदोंमोन। बेवहाय गरायजों बिथांमोना बायदिसिना बेसाद मुवा लाबोनानै बेवहाय गोजौनिफ्राय थाबायबोनानै मेंनायलाय बिथांमोना बेहाय जिरायफैयोमोन आरो रेस्ट लाफैयोमोन। बे हिसाबैनो बे चौकी थालांबाय नामा।
जोंहा बे पिकनिक स्पट होननाय लोगो लोगो अनलि जोंहा पिकनिक स्पट नङा, बेयाव जोङो 500 एबभ जोंहा भलन्टियार्सफोर दङ। भलन्टियार्सफोरखौ लानानै जोङो किसु कनजारभेसनबो खालामो। ओमफ्राय जोंहा मा नाखौ जिब जन्थुफोरखौ जों रैखा खालामनांगोन। अनलि पिकनिक स्पट बा जे जोङो फैसा खामायनांगौ बे नङा, जोंनि मिथिंगाखौ जोङो मोजां लाखिनांगोन। सोरबा दंफां दानो बेखौ जोङो प्रटेक्ट खालामगासिनो, सोरबा ना हमो बेखौ जोंबो प्रटेक्ट खालामगासिनो, आरो बिदिनो बायदि जोङो दंफांबो जोङो गायनो आखायाव लागासिनो दङ। आरो बिदिनो जोङो कनजारभेसनाथ' जोंना सोलिबाय थाखायो, बिदिनो जोङो सोलिबाय दं। आरो दावबायारिफोरा जोंहा थांनाय लास्ट मा थारिखमोनलाय जोंहा नभेम्बराव जापानिस जोंहा मेक्सिक'नि जोंहा सानै आइजोफोर दावबायफैदों आरो जोबोद गोजोननाय मोनलांदों। आरो जोंनि भुटाननि बे सिमा भुटान हादोरनिबो जोंहा फैगासिनो दङ। आरो बायदि रोखोमनि गोजान डिस्ट्रिक्टनिफ्राय माने सार्भे खालामनो फिल्ड स्टाडिफोरावबो स्टुडेन्टफोरा फैगासिनो दं। आं बेखौनो खावलायो, बे जोंनि मानास चौकि इक' टुरिजिमनि जानानै जे आङो सासे ट्रेजारि हिसाबै आं बेखौनो खावलायो, नोंथांमोना फैनानै आरामसे जोंहा गेट दङ, गेट पासखौ लानानै ओमफ्राय जोंनि पिकनिक स्पटआव आरामसे आलो गोजोनै नोंथांमोना रंजाफैनो हागोन। आरो जोंहा मोनसे VIP कार्ड दङ, बे VIP कार्डखौ लानानैबो नोंथांमोना सिजन मोनसेखौ नोंसोरो दावबायबाय थानो हागोन। जोंहा जे मार्केट दङ स्मल, ओरैनो कमला, जि जोम, टफि, दख'ना बायदिसिना, ओमफ्राय बिदिनो साहा दखान, ओंखाम हटेल बिदिबो दङ। आरो बिनि फैनायनि सिगाङाव माबाफोर एन्ट्रिफोरबो दं? बेयाव फैनायनि सिगां जोंहा गेटआव एन्ट्रि पास दंखायो। जोंहा ओरैनो बासाव जोङो 600 लायो, ओमफ्राय गारि फिसाबाथाय माबा 300 थाखा लायो, ओमफ्राय बाइकआव जोंहा 50 थाखा लानाय जायो। औ, टाइम पास हिसाबै जोंहा दहायबो बुंलांखांबाय, जोंहा फेमिलिनि थाखाय जोङो पार्क मोनसे बानायनाय जादों। बे पार्कआव फेमिलि माने फैनानै आरामसे रंजानो हागोन आरो हरबो थानो हागोन। आरो जोंहा बेयाव सेल्फि पइन्ट दं, जिप लाइन दङ, ओमफ्राय एटसेट्रा बायदिसिना माने जोंनाव दं आरो। दा नोंथांमोननियाव 200 भलन्टियार्सफोर दंना? 200 एबभ। दा बिथांमोननि थाखाय माबायदि सोलिलांनो थाखाय राहा लामा नोंथांमोना सानदों? जोङो दा बिथांमोननि सोलिलांनो थाखाय जोङो बेखौनो, जोंहा गेटआव जाखिनि एसे कालेकसन जायो बेजोंनो जोङो सेलारिखौ माने होनो थाखाय जोङो एसे नाजादों। आरो जोंहा मोनसे NGO जों खुलिखाबाय, बे NGOनि थ्रुयै जोङो किसुमान जोंनि भलन्टियार्सफोरखौ बबेहायबा एंगेज खालामनो हागोन नामा NGOनि थ्रुयै, बेखौबो जों सिन्था खालामगासिनो दङ।